खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर 7 जन एमएलए थासेयावबो मैयानि सानाव जालांनाय आसाम एसेम्ब्लिनि बाजेटआव सासेबो एमएलएफोरा बिटिआर गोजोन होबथानि दफानि सोमोन्दै आसाम एसेम्ब्लिनि बाजेटआवहाय खुगा बेखेवनो हायिया बा खुगा बेखेवैया बे थारैनो जोबोद साननो गोनां जानानै फैदों। गुबुन जायगानिफ्राय फैनानै गुबुन जाथिनि एमएलएआसो मैयानि सानावहाय बिटिआर गोजोन होबथानि दफा जेफोर दफाफोरा आबुङै मावफुंजायाखै बैफोर दफाफोरखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुङै सरकारा मावफुंनानै होजोबथारनांगौ आरो जोबथेसालियाव थानाय एनडिबि सोद्रोमाफोरखौबो जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनानै होनांगौ बेबायदि होननानै गुबुननिफ्राय फैनानै मैयानि सानाव एसेम्ब्लियावहाय बर'नि जानानै बाथ्रा बुंफैनायखौ नुनानै लाजियाखिसै। बिटिआरनि सीएम मानाव गेदेर प्रमद बर' नोंथाङा लाजियाखिसै। बिटिआरनि डिपुटि चिफ मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी नोंथाङा लाजियाखिसै। बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी नोंथांमोना लाजियाखिसै। 7 जन एमएलएफोरा बिबारखौ मोनामसुयै गगा मोनजोब्बाय नामा? गगा मोननानै जेबो बाथ्रा बुंनो हायै बायदि जानानै थाबाय नामा? थारैनो जोबोद साननो गोनां जानानै फैदों रायजोफोर। जों रायजो राजाफोरनि लुबैनाय, जों रायजो राजाफोरनि हास्थायनाय, रायजो राजाफोरनि माखासे थासारिनि सोमोन्दै, हारिनि सोमोन्दै एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंहैनो थाखायसो जों साफ्रोमबो रायजो राजाफोरा गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै बिथांमोनखौ साफा साफा एमएलए एमपि खालामदों। नाथाय बिथांमोना एमएलए एमपि बिबानखौ मोननानै देरहाखांनानै हारिनि सोमोन्दै रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायनि सोमोन्दै एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंहैनो हायाब्ला बैसोरबायदि एमएलए एमपिखौ जों रायजो राजाफोरनो मा दरखारनो नांगौलै नङा होमबा रायजोफोर? जोंनो मानो नांगौ बैसोरबायदि एसेम्ब्लि पार्लियामेन्टआवहाय बाथ्रा बुंहैनो हायै एमएलए एमपिफोरखौ जों रायजो राजाफोरनो मानो नांगौ? बिथांमोननि जायगायाव गुबुननो भट होनायब्ला गुबुना हयथ' बिसोरनिख्रुइ बांसिन बाथ्रा बुंहैगौमोन एसेम्ब्लि पार्लियामेन्टआवहाय। थारैनो बे जोबोद लाजिथावना 7 जन एमएलए थानायावबो गुबुननिफ्राय फैनानैसो बर' हारिनि जेंनानि सोमोन्दै एसेम्ब्लियावहाय खुगा बेखेवफैदों उकिल गगৈ बिथाङा। दा बिथांनि खुगा बेखेवनायखौ नुनानै बिथांनि सरकारखौ खावलायनायखौ नुनानै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा लाजिना लाजियाखै फालाय? लाजिना लाजियाखै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा? भट बिनानै होग्रा नोंथांमोना लाजिना लाजियाखै? भट बिनानै होग्राबो दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय। भट बिनानै होग्राबो दङ नाथाय बिथांमोना राजनितिकनि नङा, बिथांमोना पलिटिकेलजों लोब्बा गैयानानै बुङो नाथाय भट बिनानै होग्रा दङ। दा बै भट बिनानै होग्राफ्रा भट बिनानै बिथांमोनखौ एमएलए एमपि देरहाहोग्राया दिनै लाजिना लाजियाखै? माथो देरहाखांनायनि उनावहाय एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव माथो हारिनि बाथ्राखौनो जेबोखौनो खुगा सिनो हाया बिथांमोनालाय? ना बिबारखौ मोनामसुयै गगा मोनजोब्बाय नामा? गगा मोननायजों जेबो बाथ्रा बुंहैनो हाला नामा बिथांमोना? लाजिनो सोलों एसे, लाजिनो सोलों भट बिनानै होग्रा नोंथांमोनाबो। गोदै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनानै भट बिफैदोंमोन बिथांमोना। मा होनदोंमोन मिथिबायना? बिथांमोनखौ देरहाहोब्लासो बिटिआर गोजोन होबथानि दफाफोरा गासिबो मावफुंजाजोबगोन, हानि जेंनाफ्रा जोबगोन, फरायसालिनि जेंनाफ्रा सुस्रांजाजोबगोन, बर' हारिया अब्लासो गेरेमसा हारि जागोन होननानै भट बिनानै होग्रा जायफोरा भट बिनानै होग्रा नोंथांमोना लाजिनो सोलों। ओरैनो देरहागारबाय बिथांमोनखौ भट होनानै रायजो राजाफ्रा। एमएलए एमपि जाखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरनि माखासे फैनाय रांफोरखौ बिथांमोना रायजो राजाफोरनो खामानि मावना होआलासिनो मा खालामो? गावसोरनि बिमा बिफाया गालांखानाय सम्पतिफोर बायदि दिनै बिथांमोना बाहायगासिनो दङ। गारि साखावनाय, न' बानायनाय, हा बायनाय बायदि बायदियावसो बिथांमोना दिनै बाहायबाय थानायखौ जोङो बे समावहाय नुबोगासिनो दङ। जाय बायदि दैदेनगिरिया हारिनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन बैसोरबायदि दैदेनगिरिनिसो नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौ हो रायजोफोर। स' रायजोफोर दाना फैदो कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लादो। जोङो बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै मोनफ्रोमबो समस्थियाव थांनानै आरो गामियाव थांनानै रायजो राजाजों सावरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनैबो जोङो बेरगाव समस्थिनि सिङाव थानानै मोनसे जायगायाव जोङो रायजो राजा बिथांमोनजों आरो जोंनि मावथि बिथांमोनजों जों सावरायफैदों आरो गोबां रायजो राजा बिथांमोनहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ लुबैफिनदों। बे ओनसोलाव जौगानाय नांगौ, बे ओनसोलाव सान्थि नांगौ, बे ओनसोलनि जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि नांगौ, बे ओनसोलनि कन्ट्रेक्टारफ्रा खामानि मोननो नांगौ, बिजनेसमेनफोरा मोजाङै सोलिनो नांगौ, आबादारिफोरना
मोजां टेक्न'लजिजों साइन्टिफिक माबाजों आबादारिफोरा जौगासारनो नांगौ होननानै गोबां रायजो राजा बिथांमोना फारफ्रोमबो थिंजायनिफ्राय जौगानाय नांगौ होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ पावार लाबोफिननांगौ होननानै रायजो राजा बिथांमोना खावलायदों। रायजो राजा बिथांमोना बुंदों थांनाय बाराव प्रमद बर'आ परिबर्तननि नामाव खालि बर्तनसो होबाय जेबो जायासै होननानै भेन्सार स्कुला सरकारि जायासै कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनासै ओनसोलाव जेबो जौगासारनाय जायासै होननानै रायजो राजा बिथांमोना बुंदों। आरो ओंखायनो जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंबाय थादों जोङो हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन होननानै। दिनै प्रमद बर'आ 5 बोसोराव जेबो खामानि मावैयाव रायजो राजाफ्रा गोबाङानो बिथांमोनखौ रागा जोंदों। भारत सरकार आरो आसाम सरकारा जि थाखा फैसा हरदोंमोन मा होनो लामा बानायनाय स्कुल बानायनाय कलेज बानायनाय ओनसोलखौ जौगाहोनायाव नाथाय बैफोर फैसाखौ बिथांमोनहा खामानि मावामालासिनो खेला आरो मेला खुंनानै बिथांमोना जाजोब्बाय। आरो दिनै अपोजिशननि लिडारफोरखौसो बिथांमोना बायनो नागिरो। दाखालि MP इलेक्सननि सिगां नुबाय गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ फैसाजोंसो बायनो नागिरदों। भारत सरकार आसाम सरकारा जौगासारनायनि नामाव खामानि डेभेलपमेन्टनि नामाव फैसा हरनायखौ बिथांमोनहा जाजोबनानै दङ। ओंखायनो जों रायजो राजाखौ रिक्वेस्ट खालामनो लुबैदों मेलेमजिबि बिथांमोनखौ साननो खावलायदों जे बेबादि जुदि जौगासारनायनि खामानिनि फैसाफोरखौ मावामालासिनो अपोजिशन लिडारफोरखौसो बायोब्ला बे ओनसोला बोरै जौगानाय नांगौ। ओंखायनो जों बेखौ खावलायदों। दा ओंखायनो रायजो राजा बिथांमोना बुंदों जोंनो शान्ति नांगौ आरो जौगानाय नांगौ। ओंखायनो हाग्रामा महिलारि सारखौ सिबजाफिनगोन नांगौ होननानै रायजो राजाया दिनै खावलायदों। दिनै प्रमद बर'आ गिदों BPFखौ थोर गिनानै हारसिङै इलेक्सन गेलेनो साहसानो जाया। जुदि प्रमद बर'आ गावखौनो जुदि हेभि लिडार सानोब्ला बिथाङा हारसिङैनो इलेक्सन जुजिलाय। दिनै बिथांमोना हारसिङै इलेक्सन जुजिनो रावहाबो साहस गैया। मानगोनां हाग्रामा महिलारिखौ गियो BPFनि लिडारफोरखौ गियो। ओंखायनो दिनै सासेबो UPPनि लिडारनि खुगायाव जों BTCआव हारसिं इलेक्सन गेलेगोन होननानै बिथांमोनहा बुंनोनो साहसानो गैया। नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगासिनो दङ BPFआ जों हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन मानोना जों रायजो राजा दङ जों सैथो लामाजों जों जुजिदों आरो जों रायजो राजा थानायखाय जों गियाखै। ओंखायनो बिथांमोनहा गिदों जों जुजिनो हानाय गोहोआ UPPनाव गैया। मानोना बिथांमोनहा डेभेलपमेन्टनि नामाव जेबो डेभेलपमेन्ट मावाखै। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे 15 बोसोराव 10टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों। बड'लेण्डआव गंनै, गुवाहाटीआव गंनै, वेस्ट बेंगलाव गंनै, दिल्लीआव गंनै आरो बेंगलर आरो चेन्नाइआव 10टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों। आसामनि फार्स्ट टाइमनि थाखाय 6 सिडुल ओनसोलाव मा होनो आसामनि एसेम्ब्लिया जोंनि BTCआव फैदों। बे BTCनि सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय दिनै बाख्नायनो नांगोन। दिनै एसां मोजां मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लुनायखाय आसामनि बाजेट एसेम्ब्लि सेसना दिनै जोंनि क'क्राझाराव फैनो हादों। दिनै क'क्राझार ओनसोलाव बेसेबांबो जौगासारनाय सान आरो अखाफोर आरो हाथरखिखौ बाद होनानै BTCनि बेसेबांबो डेभेलपमेन्ट दङ सब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुजोबनाय। आं होनदों सान अखाफोर आरो हाथरखिखौ बाद होनानै क'क्राझार आरो BTC ओनसोलाव जुदि गसंनानै बेसेबां जौगासारनाय खामानि नुजोबदों बे सब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार आरो BPF सरकारनि समावसो खामानि मावनाय। दिनै नुनो मोनदों जिहेतु आसाम एसेम्ब्लिया क'क्राझाराव जागासिनो दङ बे समावहाय BTR जिथु सुक्ति बे BTR सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय रायजोनि दोलो अखिल गगैयासो बे दाबिखौ खालामदों। लासिं बाथ्रा बियो UPPनि 7 जन 8 जन MLA दङ बिथांमोना बे बाथ्राखौ जेबो बुङाखै। बे बिथांमोना लासिं बाथ्रा सासे गोबां गुबुन जायगानिफ्राय फैनानै बिथांमोननि इस्युखौ बे बुंनो गोनां जादों। ओंखायनो आं सानो बे 7 जन MLA रिजेन होनो नांगौ। लासिं बाथ्रा गावनि इस्युखौ गाव बुङामालासो मालायासो बुंनांगौब्ला। दा ओंखायनो आं बरायो जोंनि आसामनि एसेम्ब्लिया जोंनि क'क्राझार सोहोराव जाफैदों। गोबां गेदेमा बिथांमोना जोंनि क'क्राझार नोगोराव नायफैदों बेरायफैदों। जों बिथांमोनखौ बरायो वेलकाम खालामो आरो बेखौ जों गोसोखांनो नांगोन बे सेक्रेटारियेटखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनायसो आरो दिनै बिथांनि लुनायाव दिनै आसामनि एसेम्ब्लिया जाफैदों जों बेखौ बरायो। नाथाय जाय इस्यु दिखांनो नांगौमोन जा बिथांमोना बुंनो नांगौमोन नाथाय UPPनि दैदेनगिरिफ्रा बुङाखै बे मोनसे लासिं बाथ्रा।